खिन्थु रावबो गैयाबा जों मा ओरैसो जों दा गुबुन मायबा मायबियाव गिदिंबाय थायो जों। माबा जायोथ' मा होनो जों देखायनो हाया जेबो। नोंसोरनि बड'लेण्डआव मा दोङो? जोङो गावसोरनि जायगायाव सोङो, नोंसिनाव मा मा दोङो, मा मा नोंसोरनि हारिमुवा मा, जोङो मिथिनो लुबैयो। अबभियासलि जों भिडिअस बानायो एन्टारटेनमेन्ट। जों एन्टारटेनमेन्टखौ बानायनायनि अनगायैबो जोङो नलेज एगारथा खालामो, माने थांनानै जोङो नायनो लुबैयो, बिसोरनि कालसार, जानाय लोंनाय, थानाय, बेफोरखौ सब नायनो लुबैयो। दा जोंनियावबो जों माखौ देखायनो लाबोगोन जोङो? जोंनो जेबो गैया, जेबो गैया होनगोन आङो। जोंनियाव टुरिजिम डिपार्टमेन्ट जेबो माबा खयाल लाया। टुरिजिम डिपार्टमेन्टफोरा खयाल लानांगौ। आं डाइरेक्ट होनो, सोरखौबा आङो टुरिजिम डिपार्टमेन्टनि मानसि मोनबा आं डाइरेक्ट होनगोन इ मानसिखौ। नंगौ दे। टुरिजिम डिपार्टमेन्टखौ जोंनियाव खयाल लाथारनांगौ। लाथारनांगौ। जायखौ जों लाया टुरिजिम, बाहेरनिफ्राय जोंनि बड'लेण्डआव मानसि फैगोन, बाहेरनिफ्राय बड'लेण्डआव मानसि फैबा बे मानसिया जोंनि खरस खालामफैगोन ना फैया? अ। बे खरसआ जोंनि मायाव खालामगोन? जोंनि लकेल मानसिनियाव। जोंनियाव। जोंनि लकेल मानसिनियाव थाफायगोन, जाफायगोन, लोंफायगोन। बिनि खरसाखौ बे जोंनि बर' मानसियानो मोनगोन, जोंनि लकेल मानसियानो मोनगोन। That's फायदा। टुरिजम ओरैबायदि फायदा। जोङो उत्तराखन्ड बुंनो थाङोबा टुरिजम दोनो ओरैबायदि, इयाव अमिर अमिर मानसि दोङो। जोङो जुदि दा हमना ला आउट अफ मा होनो आनादार स्टेटफोरखौ जोङो लानो थाङोबाबो, हमना ला दा जोङो टुरिजम बिराद माने माबायो आरो इसोरो मा होनो इखो बोगथाबो। आंना जालायलाङा खमायलाङा। माने टुरिजमखौ इसोर माने लिङो गावनाव। दा जोंफोरखौ स्पनसार्ड लिङो, जोङो जोंनि स्टेटआव फैनानै भिडिअस बानायफै, उमुक हटेलाव थानानै बानाय, उमुक उमुक जायगा देखाय। जों फानि वेसाव देखाय मालाबा जोंनि भिडिअसआ, खिन्थु स्पनसार्ड वेसावबो जायो, मिथिबाय? जों स्पनसार्ड वेस हिसाबै देखाया, जों इसोरनि जानाय लोंनाय खालि देखायो बास, नुनांगौ भिडिअसआव। थ' that's जोंनाबो टुरिजमा डिपार्टमेन्टआ लाथारनांगौ आरो जोङो लायोबासो जोंनि माबायाबो डेभलप जागोन, जायगायाबो। आपग्रेड जागोन। आपग्रेड जालांगोन। दा बेनो आर्निंनि जरिया बिराद तारिका दोङो। बे बिराद तारिकानिबो जोंनि बे टुरिजमा बिराद गोदो मोनसे आर्निं जरिया लकेलिटि मानसिफोरनि मानो थाखाय। होनबा दा जेरैबायदि सोलिगासिनो जेनेरेसना generation नांथारगौ आरो ना इ नांथारगौ। माबाखौ। एकदम टुरिजमा बिराद मोजां। जोंनि कालसारखौ डेभलप खालामनानै जों बेखौनो मा थिग मोजां स्टाइलाव देखायनो हायो, देखायनानै जोङो बाहारनि टुरिजमखौ जोंनाव लाबोनो हायो। थ' हिसाबै मोनसे फेस्ट खुंनानै हो, मोनसे टुरिजमनि बानायनानै हो। टुरिजमनि थाखाय फैसा फैथारो। बे फैसा फैनायफोरखौ मायाव दोनो? जेबो बाहाया। थ' बेफोरखौ एसे नोजोर होनांगौ। आंना बिदिसो, आंना डाइरेक्ट रायनाय बायदि जायो दै बुंनायानो। नंगौ, point by point. दा इरखम आरो खोथाफोरा। हस्सा। दा जोङो बुजियो, जोङो मोनथियो, खिन्थु मिथिनानैबो जोंनि बाथ्राया मा? जोङो मासे सिटिसो जों, माने एम्फौ मोस्रोमसो जोङो। जोंनि बाथ्राखौ सोर लागोन, सोर सोर लागोन, गनायगोन? आतसा। जोङो सोरनिबा सिगाङाव बुंहैगोन, जोङो सैमा सोंनाय रखम बौ बौ सोंहैबाय थानाय नंगौ दे, बेकार। नंगौ दे। सैमा सोंनायखौ सै सै होननानै होना हरगोन। जोंनि बाथ्रा बुंनाया बिदिसो नङा। थ' टुरिजम डिपार्टमेन्ट जोङो माबा माबि नांगो, आंनिबाथ' बड'लेण्ड नांगो, मायबा नांगो होनबाय थायो। आंना दा रागा जोंबा माखौबा माखौबा सोलोंलायलांगोन। नंगौ, बड'लेण्ड नांगो, मायबा नांगो होनबाय थाबा जाया। जोङो बर' हारि दारि एदावलायबाय थाबा, इनि खिथुखौ थुलायलायबाय थाबा एख लाब गैया। जोङो डेभलप लाबोनो हानांगोन। डेभलप जानांगोन। बिथांखौ जोङो गोजौ दोनहरनो हानांगोन। होमबासो जोंनि हारिखौ सोरबा मिथिनो लुबैगोन, जोंनि हारिखौ सोरबा गावनि एक्सेप्ट खालामना लानो लुबैगोन। आरो जिथियानो जोंनि हारिखौ सोरबा एक्सेप्ट खालामना लानो लुबैगोन, इथियानो जोंनि बड'लेण्डआ इजिलि ओरैनो जालांगोन। बर' बड'लेण्ड बड'लेण्ड होननानै जोंनि जायगायाव फैनो लुबैगोन, जोंनि बड' कालसारखौ नायनो लुबैगोन, जोंनि गासै थासारिखौ नंगौ। मिन्थिनो लुबैगोन। That's why जोंनि मोनसेल' जरियाबो जोङो दायो टुरिजमखौ लाबोनो हानांगौ। जोंनि हारि, जोंनि जाथिखौ जोङो देखायनो हानांगौ। सोरबा आंनि हिन्दी लेंगुवेज बिदि बानायनायखौ बुंनो हागौ, सोरबा हिन्दी बर' जानानै हिन्दी बुंबाय थायो, माबि माबि इदि बुंनो।